खुलुमबाय लोगोफोर आंनि MN चेनेल फेमिलि चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो दिनै फुङावनो भिडिअ बानायबाय आं एखेबारे सानसेनि ब्लग बानायगोनखौ फुंनिफ्रायनो जात्रा खालामखाबाय। अखा हादों खामानियावबो थांजाया, अखा हाबाथाय खामानि गैया बासिङा खामानिया। सोर फाग्लानाव गिदिंहैनो हाब्रु दैब्रुलाय आरो सोर हरनो अखा सिनानैलाय। ओंखायनो थांजानाय जायोना जाया दसे थाथ'नायबावनोसै। थांबालाय 8टा 9टासिमबाबो थांजायो। नायनोसै अखा हागानायखौ। अखा हागायाबाथ' बबाव थांजानो, थांजानायानो जानाय नङादां। लोगोफोर नै नोंसिनो मोनसे बुस्थुसो खिथानो नागिरदां आं। एकदम मासे मास खावनानै मोनजाबाय थायो, मासे मास खावनानै फानबाय थायो नै जोंहा बेखौ, बे बेरेखौ नुबाय दा लोगोफोर। बेरे बागसु एकदम बरथिक जाबायमोन नै मैया खावदों बुरैया गामलासे। नै बागसु गंसेयावनो बेसेबा बुरजा बुरजा जायो। नायलांदो देखायलांनोसै आं बेरेखौ। फाग्ला बायदि खावखायो बुरैया, आंथ' गिखायो। मानै ज्रेम होगासिनो गुलाब कफिखादां आखाइयावनो होजानानै। फाननोसैलाय बे बुरैया 350 300 मोनखायो फवाथारावनो। नै लोगोफोर बेसे बुरजा गामलासेखा, सोर जाख'बायबावगोनथाय। एवनानैबो जाजायाना बिदिया, मुस्था बायदिसो जायो एवनानै जाबाबो। खयथा दं नै बाक्सु गंसेयावनो बेसे बुरजा ओंखारदों। सोर जाबावगोन एथ' बुरजा, आंथ' बारा बुरजाबो जानो हाया। नै मेन बेसो नै गुजुनाय मानायाव मोजां ना। मैया फिसाजो गुजुनायखौनो एकदम जानांगौ जानांगौ होननानै खावबाय। आरो फिसाजोफ्रा फेरलेबसे गाहामल' जायो। ओमफ्राय मोनबायबो आरो खनसे एसे जानाय लोगो लोगो, नङाबा गोरानसो गुजुदोंमोन। दिनै थलब थखब होनबाय बेरे जानाय लोगो लोगो। थलब थखब होनबाय। बारसो बारस्रोलायबावबायलै नै लोगोफोर, बोरै जाखो बोथोरालाय। आंना ओंखाम संग्रा न'आबो नुवाखै हनै, सामब्राम बिगुरखौनो मोनाखै, बायनोनो हायाखै। बेदर जुना हरग्रा प्लास्टिकजोंसो लुदोंमोन आं। लोगोफोर बेरे दोनग्रा न'आ बायजोब्बाय। बेखायनो मैया बोथ्रोददोंमोन आं, बोथ्रोदनाय खिनियावनो होबायलै। बे गोथांथां बाक्सुआवबो लायो खोमा होननानै दोनफैदों आं नै लोगोफोर। एग्रिकालसारनि मोननाय बाक्सु लाया बेरेयानो, दैसो होयो लाया। एबार लायोना लाया बेयावनो दोनोमोन। अयथासार बिमा होजादों खोमा खावग्रायाबो, आंथ' खावखाया। खावग्रायाबो माथाम ना माब्रै होजादों होनदों। बुरैसो खावोलै, गिया बियो बेरे जोजानायखौ। बेरे खावनायाव देन्जारथार। माब्रैसो होजादों खोमा, होमबाबो गिबावा। आंथ' गिखायो, मानै होजानायावनो सारेन्डारखा आङो। माब्रैसो होजादों बेहा, होमबाबो गिया बियो। एरखालायनानैसो खानानै लानानै फैयो। फाग्ला बायदि बेरे खावनो हायो बियो, गिनायबो गैया मेंनायबो गैया। आंहा मानै होजागासिनो गुरलाब थोरफोर थोरफोर मावलायदों। फाननोसैलाय बेरे बिदै लोगोफोर, 300 300 350 बेबायदि मोनो अमाबैसा पुर्निमा। हा बेरेयानो बाक्सु गंसेल' बोरै जासि हरनो हानांगौ जाखो। बेखायनोथ' बिदैखौनोथ'
दा मालाय नायसनबा बिहरखायो दाख्लैबा माबा बुरबासानि मास्टारा बिहरलायनायालाय। लोगोफोर दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो। दिनैथ' फाङा सिङा गिदिंहैनो हानाय नंला खोमा, माथो अखायानो गोदाव सोरावसो, मोनायाव हायालासिनो सानावसो हाबाय। मा माखौ होनो हायो नायलांबाय थादो लोगोफोर सानसेनि भिडिअ। नुबाय नै लोगोफोर बेरे बाहाखौ माबायदि एवदों बुरैया, खोजोमा बाहा बायदि नुलायनाय। नै खोजोमा बिदैसो साइसआ। नै गोथाङैथ' जाख'नो हाला नालाय होबाय एवनाया। नै दंबावो, बेयावबो दंबावोसो नै बिमायानो दंबावोसो नै। बाब नै बिमायानो नै जाख'नोनो हाया, एफा बुरजा खावबायबा। गोबावथारसैमोन ना खावैया, बाक्सु गंसे जाबायमोन हरथिगनो खावबाय मैया। दहाय जाबाबो जाख'नो हाला, बेखौनो एवनानै जालायबाय नै। दुगैनोसै लोगोफोर, मोनालायबायना। ओरैनो दिनै खामानियावबो थांनो मोनाखिसै, माबो मोनाखिसै। बोथोरा जालायबायलै आंना, खामानियावनो थांनो मोना दैज्लांबाथाय, खामानियानो जाया। मालाबा बन्द' मालाबा मा, आरो गोबावजों खनसे थांना मालाबा खामानि माबाबो जाया, बेबायदि आरोखि। ओरैबायदि फाग्ला। जेबो दोनजाथारालै, अफ्रोम बारसोमलायबाय दाउसायाबो मासदिनि फाग्लासो। बिदि बिबार थाबा समायना नुयोलायना लोगोफोरनि, जा साइसथार बिबारा। बिराद मोजां नुयो। बागान खालामजोबनांसिगोन बे बिबारखौनो। नै बिलाय बे बिबारखौ, बिलाय नै सामब्राम बिबार होनो, सामब्राम बेदर बायदिखा बेदरा। बागान बानायजोबनांसिगोन बेखौ, समायना नुयोलै जायगाखौ। नुवाखै नै बेसेबां समायना नुयो गुफुरनो, बेनो गोजा। लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ। बाय।